बानायनो टाइमबो होनो हाया ओंखाम जानो लेंहरबाबो थाब फैया मा होनबावनांगौ आं बे हौवा सासेखौ भिडिअ बानायनो थाखाय माने गावबो मा होनो नों भिडिअआवनो फैयाना दाना बिराद दुखु आंहा मा दुखु दंबावो बिनिफ्राय गेदेरसिन ओमफ्राय जोंहा हानि न'आवनो थाबाय थागोन नांसिगोन नामा पाक्का न'बो खानो हाला माबो हाला मा जोंहा हानि न'आवनो थाबाय थानांसिगोन लासै लासैनो होनलाय नामा थाब थाबनो हायो जोंहा रावबो साख्रिखौनो मावा सानसे जागोन होननानै सानना साना ओमफ्राय खानो हागोन होनना सानना सानसेबाबो देनांबाबो दाथ' हाखाया दिसुन आंबो मिथियो आंनि साननायाव नोंनि साननायाव होमबा जाहैगोन खोमा लासै लासैनो नोंनि नाजानाय आंनि नाजानाय आरो रतननि नाजानाय आरो नायनाय आंखौ मोजां मोना नुवाखै नायगो माने इदि होनखो नोङो जेन'बा मोजां नुदोंना नुवाखै होनना सोंबाय आङो एख' मोजां नुवाखैनो बाय बाय भिडिअखौ बन्द बानायना हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो बिरादनो हाखु दाखु जायो सानफ्रामबो थेवबाबो आङो माने दा आङो नै ब्लग लादों आरोना फुंबाबो ओमफ्राय फारसेथिंजा आङो भाजा एवगासिनो आरोना फुंनि ओंखामजों जानो थाखाय जोंथ' आरो फुंनि ओंखाम जाखायो नालाय फुङावहा आंनाथ' दा हासबेन्डआ सिखारबानो मोन्दोंना मोनाखै होननानै थाब जायाबा रागा जोङो नालाय स' आङो बिनि थाखायनो एकदम जल्दिनो मैगंखौ हानानै भाजा जानना होग्रोबाय आरोना एवगासिनो दा बिथिंजा ओमफ्राय आङो दुन्दिया सायना लानो नागिरदों आरोना दा सानजौफुआव बाथोनबो जानांगोन आरो दा नै भाजा एवनायाव दुन्दिया होनांगोन नालाय बिनिखायनो सायना लाग्रोनो नागिरदों ओमफ्राय सायनाय भाजेनो आङो केमेराखौ अन खालामबाय आरोना लोगोफोर नङाबा बिदिनो माने खामानि जोबखांजोबनानै भिडिअ लानो होनना सानो खिन्थु माखौ भिडिअ लानो इदि जाहैयोना बिनिखायनो आं खामानिनि गेजेरजोंबाबो केमेरा अन खालामबाय आरोना लोगोफोर फारसेथिंजा नै दैबो लोंनो नागिरदों दै गुदुं फुदुंना लादों दुंबुर ओमफ्राय सायनानै आङो बेयाव दोननोसै आरोना दैखौ लोंग्रोनो आं एसे ओमफ्राय लोगोफोर मा होनो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आंथ' नै जेरै दं एरैनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दुगैबाय ओमफ्राय खानायखौ एसेल' हुस्लिमबाय सिन्दुर फोनबाय लाबायबो भिडिअ जानला मोनला ओरैनो क्रिम एसेल' फोननानै ओमफ्राय बेबायदिनो खानाय एसे हुस्लिमनानै ब्लग लाबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला जोबजासिम भिडिअखौ आं दा दुन्दियाखौ सायनानै लाग्रोनोसै आरोना बेखिनिखौ आङो भाजायाव दा एवबाय थानाय भाजायाव होनो थाखाय सायग्रोबाय आरोना ओमफ्राय आथु जाद्रायबाय आङो बिनिखायनो बेखौ दायो आङो भाजा एवखांनानै हासबेन्डखौ ओंखाम जाहोखांबा आङो ओंखाम जाखांबा दा आरामसे सायनानै दोनसिगोन आरोना जोंनाथ' गामिनि मानसि नालाय फुङावहा ओंखामखौनो जायो आरोना मालाबा जायो पर'थाफोरबो रुटिफोरबो खिन्थु बांसिनानो ओंखामखौनो नागिरो आरोना ओंखामखौनो जानाय जायो ओंखायनो आङो ओंखामखौनो बानायो आरो सिखारनाय लोगो लोगोनो दा गाजरखौबो नै सायनानै इयावनो दोनदों आं दहाय आथुर बिथुर जानानै नै मटराबो बेयावनो दङ दोनहैजोबनोसै आङो मोनसिगोन आरोना लोगोफोर नै गाजर आलु मटर एवदों आङो फुंनि ओंखामजों जानो थाखाय मोनबाय लोगोफोर नै दहाय बासिनाय दुन्दिया हरनोसै मोनबाय ओमफ्राय नै लोगोफोर दा बेखौ सायनांगौ आरोना सानजौफुनि थाखाय लाइ ओमफ्राय नै लाफा बिराद मोजांखा नै लाइ गेदेर लाइ फिसा गानै बेफोर माखा गासिबो सायजोबनांगौ आरोना दा लोगोफोर सानजौफुनि थाखाय जायाखै नोंहा सिखारनो ओंखाम मोनसिगोन
बुहुद खामानि दं आंहा दिनै एकदमबारे मैगं सायनांगौ जि सुनांगौ पार्लार थांनांगौ इमान गोबाव जाबाय मुसुगुर फुजायैया मुसुगुरानो एकदम बाब्राव ब्राव जालांजोब्बाय मालाय गोदान बोसोर मोनफैहांनायनि बयबो देलायदों मादों आहा ओमफ्राय मुसुगुरानो बाब्राव ब्राव थांनोनो समखौनो मोनला दिनै थांथारगोन आङो ओंखामा मोनबाय दाना ओमफ्राय लोगोफोर दायो नै आङो मैगं सायना लानो नागिरदों आरोना दा सानजौफुआव टाइम जाबाथाय लोगो लोगो संनो हानाय बायदि सायनानै लाखानोसै आङो नै लाफा दहायनो देखायखांखाबाय आङो लाफा ओमफ्राय नै लाइ दङ बिथिंजा ओमफ्राय जोंहा दा मैगंनि सिजनाव गोजां बोथोराव बांसिन लाइ लाफा मैगंखौनो जानाय जायो आरोना न'खरा जेखौ मोजां मोनो बेखौ संनानै आंबो मोजां मोनो नालाय थ' जोंहा आइ बाबा मोना बिराद मोजां मोनो मैगं जानानै मैगं मैद्रु बेनिखायनो आङो दा मैद्रुखौनो संनानै दोनलायनोसै आरोना ओमफ्राय बाथोन देना दोननोसै भाजाखौथ' एवखाबाय आङो दा सायनानै लाग्रोनोसै आरोना भिडिअ बानायनो टाइमबो होनो हाया ओंखाम जानो लेंहरबाबो थाब फैया मा होनबावनांगौ आं बे हौवा सासेखौ फैद' माबार ओइनो फिथोरनिया नै लाबोना दोनफैखादों आं नोंनि थाखाय माया जगार दङ माया जगार गैया ओंखामा दहायनो संनाय एसे गुसु जाबाय आरोना ओंख्रिया गुदुं सानजौफुनि जानोसै आरोना लोगोफोर आरो आं दहाय फुङावनो खेबसेनो संखानाय जाबायना ओंखायनो गुसु होमबाबो ओंख्रिया गुदुं नालाय फुदुंलायासै आङो फुदुंनांगौबा फुदुंफिननोसै ओंख्रिया गुदुंना सानजौफुनि जानोसै आरोना लोगोफोर फुंनिखौथ' दहायनो जादों जादो ओमफ्राय फुंनिखौ दहायनो जादो दा नै सानजौफुनि जानो सम जाबाय आरोना संनाय मानायफोरखौ देखायबाय थायासै आं लोगोफोर गाज्रि मोननाङा दे सोरबा सोरबा आगैमोना होनहरो आरो संनायखौ देखायनांगौ आब' होननानै थ' आंबो गोसो जायो देखायनो ओमफ्राय खामानिफोरानो मावबाबो जोबनोनो थाङा नालाय उपाय गैया बिनि सायाव आरो मा बुंनो आङो टाइमखौनो होआ आंनो दाना भिडिअ बानायनो थाखाय माने गावबो मा होनो नों भिडिअआवनो फैयाना दाना नोंथांमोना नुदों नामा लोगोफोर दाना भिडिअआवनो फैला नोंसिना गुमैया मालाय बिराद दुखु आंहा मा दुखु दंबावो बिनिफ्राय गेदेरसिन भिडिअ नै दाबो आं केमेराखौ बे जानायखिनियाव अन खालामनायसो नङाबाथ' गैया बेखौ बिनि मोखांखौ नुवा बिराद दुखु आंहा भिडिअ मोजाङै बानायनो सानबाबो भिडिअखौनो मोजाङै बानायनो हायि जाबाय रागा जोंबाय आं सानसेबो मोजां भिडिअखौनो बानायनो हाला सानै जे एखे थानानै ब्लग बानायगोन र' आरामसे होननानै सानो खिन्थु गैया जाजाबथारा मालाबाबो उपाय गैया आरो माथो खालामनो हाबा जानाय संसार नालाय संसार जानायनि थाखाय मावनांगौ खामानिफोर थायो नालाय बेनिखायनो टाइमखौनो होनो हाया बेसेरा मा बुंनो बेखौबो मालाय ओमफ्राय नै बियो दहाय एवनायमोन बेबो मटर आलु गाजर बुद होदों इसे दङथ' बेसे जानो नोंलाय माबायदि गोथाव नंगौना नङा ओमफ्राय नोङो आंनो मानो टाइम होआ जेनेबा दाना ब्लग बानायनो खोन्थानाय आंनो इसे ओरैनो सानबा गुसुंखा मिथिनानै नोंथ' जाखायो इसोर नोंहा जाबानो आंहा जायो जाहैबाय बोरैबा होनथारो आं खोन्थ' होनाखै नों आरो एसे टाइम मोननो लुगैयो आं जि जानो लुगैयो ओमफ्राय गुमैखौबो ब्लगाव लाबोफाबाय था आब' होननानै होनो गैया नोंसिना गुमैया खामानि गैया आंहासो साबा दाङा जालायलांबाय महरफ्रानो नै खामानि मावै मावै बुरि महर जालायलांबाय नङा इसोर बुरिबायबो होनखायो नायनाय बोरैबा होननायजों ग्रोब मिलायना हैखालायो बुरिबाय आरो आं दानो लोगोफोर नायनाय मा होनदों इयो बुरिबायबो नालाय बुरिबायथ' ना दानो देलायबानो हेल्थि जानांगोन नोङो दा आङो जेबो फोरनिखायसो माराम रामखायसो मा
Makan. Kenapa? Dah pernah test dia pernah? Sama seru dengan ini. Sekarang buat mana? Udah habis. Ayo mulai. Jangan, lalu ke mana? Ini kan jangan ni. लिरखांनायाव दोनो नै लोगोफोर जोंहा बिमाया न' लिरगासिनो दङ इसिंखौ लिरखांबायबो खोमा इसिंखौ लिरखांबायनो एकदम साफानो एकदम सिल सिल बरियासे लिरबाय इसिंखौ दा इखौ लिरगासिनो दाखालि बावैयो माने बाहेराव खाना जानानै अरदाबाव संदोंमोन ना ओमफ्राय संनानैथ' न' सिङाव दोनला फैजोबनाय जाबायना नै हांगार नांदों ओंखायनोथ' लिरबाय हांगार नांदों ना ओंखायनोथ' माबोरैबा नुदोंनो बिमाया नायनो सुखुथाराखैनो जोंहा होबाय लिरना होनाया ओमफ्राय माबोरैबा जादों खलाला जादों भिडिअ'आनो मानो इदि जादोंबा दासो जाबाय खामसालिखौबो लिरगोन खामसालिखौ लिरलायनाङा दे साफाखा ओमफ्राय जोंहा हानि न'आवनो थाबाय थागोन नांसिगोन नामा पाप्पा न'बो खानो हाला माबो हाला हामा जोंहा हानि न'आवनो थाबाय थानांसिगोन लासै लासैनो होनलाय नामा थाब थाबनो हायो जोंहा रावबो साख्रिखौनो मावा सानसे जागोन होननानै साना ओमफ्राय खानो हागोन होनना साना सानसेबाबो देनांबाबो दाथ' हाखाया दिसुन आंबो मिथियो आंनि साननायाव नोंनि नोंनि साननायाव होमबा जाहैगोन खोमा लासै लासैनो नोंनि नाजानाय आंनि नाजानाय आरो रतननि नाजानाय आरो बयनिबो नाजानायाव न'आव जेसेबांखिनि मानसि दं ना सानसे जाफुंगोनखौ आसा खालामो आरो थाथ'नोसै दा हानि न'बाबो ना लोगोफोर जानाय लोंनायफोरालाय मा जागोन दिनैलाय ओंखाम ओंख्रिफोरालाय औ दहायनि मैद्रु ओंख्रियाबो दंलाबायथारो ओमफ्राय आं फिथाफोरखौनो जालाबायथारनोसै मोनाबिलि जाबाय नालाय लावदुम फिथा गाथाबो दं आरो माबाबो दं मा होनो इखो गुरु मेथाइबो दं मा नोंनि सावगारि मोजां नोंगोना नोङा नोंलाय मानसियालाय आंखौ बुलाबायनो नागिरो जानला मानलानो टाइमथ' होनोनो हाखाया नोङो आंनो भिडिअ बानायनो ओमफ्राय आरो मा होनो भिडिअआव ओंखारफानो ब्लग बानायनो टाइमथ' होनो हाखाया ओरैनो फाल्टा मिनिटावनो बाहायो हले ओमफ्राय लोगोफोर दाथ' नै मोनाबिलि जालायबाय ओमफ्रायो मा होनो नै फिथा जानो नागिरदों आरो ना लावदुम फिथा याव गाथाबो दङ ओमफ्राय गुरु मेथाइबो दङ आरो ना वाव जानि र' जागोन नोङो ना दायो जागोन दाबायदि गोजां बोथोरा बेफोरबायदि लावदुम फिथा लाल सा मोनबा मा नांगोन ना लोगोफोर जाबाय थाबाय था टेस्टि जादों फिथाया जिउ नोंखौ मानो माथो हरबाय दं आं जेनेबा आंथ' नोंखौ रागा जोंदों ना एकदम हरफ्लांबाय थायो आं बावनानै माने इयो आंनो भिडिअ बानायनो भिडिअ ओंखारफायाबो आरो टाइमबो होआ दाना आंखौ लोगोफोर दाना आंनि थाखाय टाइमखौनो दिहुना इयो माने ओंखाम जाबाय गैलाबो थांबाय गावनि खामानियाव गैलाबो फैबाबो जेबो बिदि ब्लगावबो आजिखालि आगोलनि बायदि जेबो बिदि माबा गैया आरो ना ओंखारा माया माने लेंबाय थानांगौ आरो ना ओंखायनोथ' आं बिराद रागा जोंदों दिनैहाय इखौ खाफालानो गाज्रि आंहा भिडिअ बानायनो लोगो लाबाबो फैया मा सिरि सिरि खोनासंबाय दं नायनाय आंखौ मोजां मोना नुवाखै नायगो माने इदि होनखो नोङो जेन'बा
मोजां नुदोंना नुवाखै होनना सोंबाय आङो एख' मोजां नुवाखैनो बिराद गोथाव फिथाया आइमोननोबो दा साहा फुदुंना होसिगोन आं दसे थानानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआथ' आंना बिदिनो ससेनो दिन थांबाय बांद्राय मोजाङै लानो हायासै जिखिनि लाबाय आङो बेखौ नोंथांमोननो बेखिनिखौनो एडिटिं खालामनानै होनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अन्नानै प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्रायो बिदिनो आङो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंसिनि गुमैया गैयाबाबो सिन्था खालामनाङा आरोना आं दङ आं लाबोबाय थानो नाजागोन र'सो मानो नायदों सोरबा सोंहरो नालाय आगैमोना गुमै थाबासो हिट जायो गुमैखौ मोजां मोनो नायनानै नोंसिनि भिडिअखौ जमा बानायबासो मोजां मोनो होनो आरोना खिन्थु गुमैयाबो टाइम होनो हाबाङा नालाय आंनो माथो खालामनो उपाय गैयाना थ' आंनो खालामनांसिगोन आरो हारसिंबाबो ओमफ्राय स' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर गाबोनहाय गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बाय लोगोफोर बाय बाय भिडिअखौ बन्द' बानायना